Hi लोगोफोर, welcome back to our Girly channel. So नोंथांमोनखो गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Girly channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Girly channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं स' नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो स' दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै स' अके फ्रेन्ड्स जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों चेप्टार 3 नि एडभान्स मेथ्स दा चेप्टार 3 आव नोंथांमोना लेसनाव मा होनाय दङ रग' अनजिमानि सानलुलि खान्थि स' बेयाव जोङो बेनि इम्पर्टेन्स जा एक्सारसाइजआव मा दङ कुइसनआ बेनि सायाव जोङो डिसकास खालामगोन स' बेखौ डिसकास खालामनायनि सिगाङाव आं बेनि सायाव मोननैसो इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंनो सानदों स' नोंथांमोना मोनथिखानांगोन बेखौ बे जाबाय फावसिथा एबा सोसननाय आदब बेनि सायाव फावसिथा आदब जोङो माखौ बुंनाय जायो फावसिथा बेनि सायाव नोंथांमोना मोनथिनांगोन दा बेखौ लानानैनो जोङो बेनि सायाव प्रब्लेम बानायगोन गिबि कुइसनखौ नोंथांमोना मोननो हागोन दा फावसिथा माने मा दा फावसिथा होनना बुङोब्ला बेवहाय नोंथांमोननि जा बुक बेवहाय दङ बेयाव मोनसे बाथ्रा गोरलैनो माननि होनो हायोदि n निख्रुइ जौसिनथाय एबा बांसिनथाय मिथिंगा अनजिमा बादि जेबो अनजिमा गैया थामहिनबा जोङो मा मोनगोन नैबे n नि भेलुआ जेब्ला मा जों जेसेबांनो साप'ज नेचारेल नाम्बार n माने मा नेचारेल नाम्बार नेचारेल नाम्बार 1 निफ्राय स्टार्ट जायो जोङो बिथिं मा जेसेबांनो थाङो जों नेचारेल नाम्बार मोननो हागोन आरो बे नेचारेल नाम्बारा जोबनो गैया होनना बुंदों दा बेफोर नेचारेल नाम्बार थामहिनबा 2 नि उनाव जोङो नेक्स्ट नेचारेल नाम्बारा मा बेखौ जोङो माबायदि आदबजों दिहुननो हागोन नैबे फावसिथा आदबजों बाहायनानै जोङो नेक्स्ट जोङो n अनजिमाया नेचारेल बा मिथिंगा अनजिमाया मा जागोन बेखौ जोङो नैबे फावसिथा आदबखौ बाहायनानै जों दिहुननो हायो दा बेखौ जोङो दिहुननायनि सिगाङावनो मोननैसो रुल दङ जोङो फावसिथा आदबखौ बानायनायनि सिगाङाव बे रुलखौ मोनथिनाया मोजां दा बेवहाय रुल्सआ जाबाय दा बेबायदि रुल्स मोनगोन नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हायो जोङो मोननै थार बुंथि जोङो मोननो हागोन बेवहाय नोंथांमोननि बिजाबाव दङ बे जाबाय नाम्बार 1 आव मोनगोन 1 बिलंस टु n माने 1 आ जाबाय मोनसे नेचारेल नाम्बार आरो बे n आ जाबाय मोनसे नेचारेल नाम्बार थामहिनबा मा बुंनाय जायो नैबे 1 आ मोनसे मिथिंगा अनजिमा होनना बुंदों बे जाबाय मोननै थार बुंथि जों मोननो हागोन आरो नेक्स्टआव मा मोननो हागोन जोङो नाम्बार 2 आव k बिलंस टु n होनना बुंदों आरो बे जुदि k बिलंस टु 1 आ k आ जुदि n आव थायोब्ला जोङो मा लिरनो हायो आरो बेयाव k प्लस 1 बिलंस टु n थामहिनबा नैबे k आव मा जायखिजाया n जानो हागौ बा मिथिंगा अनजिमा जायखिजाया जानो हागौ आरो बेजों जुदि जोङो 1 प्लस जाजाबा आरो गुबुन मोनसे जोङो मिथिंगा अनजिमाफोर मोननो हायो आरो बे मा थागोन नैबे n आव थायो होनना बुङो मिथिंगा अनजिमाफोरा गासैबो नै n आव हाबनानै थागोन दा बेखौ जोङो सावरायगोन साप'ज जोङो बे जुदि बुंथिखौ बुंथिखौ जुदि जोङो फोरमायनो नागिरो साप'ज जोङो एग्जाम्पल जुदि लायोब्ला आरोना एग्जाम्पल जुदि लाबाय जों 1 बिलंस टु n 1 आ n आव दङ नेचारेल नाम्बाराव दङ स' जोङो मा लिरनो हायो जोङो नैबे नैखौ बाहायनानै 1 प्लस 1 बेनिफ्राय मा मोनगोन जोङो 2 होमबा 2 आ मायाव थागोन बिलंस टु n नैबे 2 आ नैबे नेचारेल नाम्बार जानो हायो होनना बुङो नेचारेल नाम्बाराव थागोन थिग बिदिनो जोङो नेक्स्ट जोङो नैखौ लालायबाय जोङो नेक्स्ट n खौ मा जागोन जोङो बेखौ दिहुननोसै 2 बिलंस टु n जुदि 2 आ n आव थायोब्ला मा जागोन जोङो इमप्लाइज होनानै 2 प्लस 1 जोङो जुदि प्लस 1 जों एड खालामलांबाय थायोब्ला जों गुबुन मोनसे नेचारेल नाम्बारखौ मोनलायगोन मिथिंगा अनजिमाखौ बे जागोन 3 आरो बे 3 आ मा नेचारेल नाम्बाराव थायो होनना बुङो थिग बिदिनो जोङो आरो नैबे 3 खौ लालायबाय बेयाव 3 बिलंस टु n बेनिफ्राय इमप्लाइज अफ मा लिरनो हायो जों दा बेयावबो मा जासिगोन बेयावबो जोङो मोननो हायो 3 प्लस 1 इक्वल टु 4 आरो बे 4 आ नैबे नेचारेल नाम्बाराव थायो होनना बुंदों दा बेबायदि जोङो दिहुनलांनो हागोन बेनिफ्राय जों दा मा खालामगोन दा बेबायदि रुल्स दङ दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि एग्जाम्पलखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय जों दा बेवहाय मा दङ थिरांथि 3.3 दङ बिजाबाव स' थिरांथि 3.3 आ मा बुंदों बेखौ जोङो एप्लाइ खालामनानै जोङो मा जोङो मावफुंगोन मावफुंथायखौ कुइसनफोरखौ जोङो
खालामनाय बे थिरांथि इम्पर्टेन्ट थिरांथि 3.3 बे जाबाय फावसिथा आदब होनना बुंदों। स' बे फावसिथा आदबा इम्पर्टेन्ट बेखौ जोङो कुइसननि सलुसन बानायनायाव बेखौ जों इउज खालामनांगोन। बेवहाय मा बुंदों जोङो गिबियाव मा SN हमनाय जाबाय मिथिंगा अनजिमा n नि थाखाय SN आ मोनसे थार ओंथि लानाय जादों आरो गिबियाव जों मा लिरगोन बेवहाय नैबे S1 जोङो लिरनाय जायो n इक्वल टु जोङो 1 लानाय जागोन। स' S1 माने नैबे सामेसन कुइसनाव होनाय थागोन बेखौ जोङो कुइसनखौ मोनोब्ला मोजाङै डिसकास खालामगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो आ सैथो थामहिनबा मा जागोन थामहिनबा SN बेयाव मा जागोन n इक्वल टु 1 नि थाखाय बेयो सैथो जागोन। जोङो बेखौ फोरमान खालामना दिन्थिनांगोन। स' जोङो बेखौ गोरलैयैनो दिहुनगोन दा एक्सारसाइजआव। बेनिफ्राय बेखौ गिबियाव दिहुननांगोन। बेनिफ्राय आरो नेक्स्ट नाम्बार 2 जोङो मा खालामगोन SK नि थाखायबो जोङो आ सैथो थामहिनबा जायोब्ला नोंथांमोना सैथो जायोब्ला मा जागोन जायोब्ला SK प्लास 1 आबो सैथो जायो होनना बुंदों। आबो सैथो जायो। दा बे बिजाबाव दंखायो नोंथांमोना बिजाबाव नायना लानो हागोन। थेवबो आं बेवहाय लिरनानै होबाय। बेनिफ्राय आरो जोङो बेखौ बेनिफ्राय दिहुनखांनायनि उनाव मा दंबावो बेनिफ्राय आरो थामहिनबा मा खालामनांगोन SN आरो n नि मोनसे थि मान बेनिफ्राय k नि थाखाय सैथो जायोब्ला n इक्वल टु मा जागोन k प्लास 1 नि माननि थाखायबो सैथो जागोन। दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बे जाबाय इम्पर्टेन्ट 1 and 2। दा जोङो बेबायदि खालामलाङो गिबियाव जोङो बेबायदि सैथो नंगौना नङा जोङो बेखौ चेक खालामनानै नायनांगोन। बेनिफ्राय नाम्बार 2 बो जोङो बेबायदि खालामनानै जोङो चेक खालामना नायनांगोन। दा जोङो एक्सारसाइजआव थांसै नोंथांमोननि 3 पॉइंट एक्सारसाइज नं 3.1 आव थांसै। दा बेवहाय गिबि कुइसनाव मा बुंदों बेवहाय एक्सारसाइज स' नोंथांमोना एक्सारसाइज लिरनो हागोन। बेवहाय एक्सारसाइज 3.1 नैबे नोंथांमोना नुनो मोनखाबाय 3.1 बेवहाय 3.1 नि गिबि कुइसननि जा सलुसन बा मावफुंथाया जागोन। बेवहाय कुइसनाव मा होनाय दोङो कुइसनाव जाबाय बेबायदि होनाय दोङो। कुइसना मा दोङो कुइसनखौ बेवहाय लिरनोसै जों खनसे 1 प्लस 3 प्लस 5 प्लस ... प्लस बेनिफ्राय 2n माइनस 1 इक्वल टू n स्क्वायर आरो बेखिनिया मोनसे नेचुरेल नाम्बारनि दाजाबगासै होनना बुंदों मिथिंगा अनजिमानि दाजाबगासै। बेनिफ्राय बेयो मा n बिलंस टू n होनना बुंदों। नैबे n आ नेचुरेल नाम्बार जायो होनना बुंदों। बेनिफ्राय दा जोङो गिबियाव मा खालामगोन जों दा बेखौ बा हमबाय नोंथांमोना लिरनाय हमबाय बा बेवहाय लिरनो नांगोन नोंथांमोना जोङो SN होननानै हमना लानोसै नैखिनाखौ जोङो SN होनना हमना लानोसै। दा SN इक्वल टू जोङो बेखौ हमगोन 1 प्लस 3 प्लस 5 प्लस बेबायदि प्लस 2n माइनस 1 इक्वल टू n स्क्वायर बेबायदि जोङो हमना लाबाय। आरो दा जोङो बे बाथ्राखौ नैबेखौ जोङो प्रुफ खालामसिगोन। दा गिबियाव जोङो जेब्ला मा खालामगोन n इक्वल टू 1 होनानै जोङो थार ओंथि बायदि फैबाय दहाय बावैसो जों सिगाङाव दिहुननाय बायदि n इक्वल टू 1 होबाय। बेनिफ्राय जोङो दा प्रुफ खालामनोसै लेफ्ट हेन्ड साइडआव नोंथांमोना प्रुफ खालामना नायदो। स' जोङो मा खालामसिगोन दा लेफ्ट हेन्ड साइडआव जोङो नैबे n नि जायगायाव 1 फज'ना होदो। स' लेफ्ट हेन्ड साइडआव मा दोङो मा नुनो मोनदों जों बेवहाय जोङो 2n माइनस 1 नोंथांमोना बेखिना टार्मखौ लानो थामहिनबा नैखिना टार्मानो नैबेखौ फोरमायदों। स' जोङो बे मोनसे लास्टनि बिदाखौ लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय 2n माइनस 1 बेवहाय n नि जायगायाव जों 1 खौ फज'
बेनिफ्राय मा मोनगोन 2 into 1 बे दशमिक नङा बे जाबाय 1 minus 1 2 जों 1 जों इनटु खालामबा 2 minus 1 बेनिफ्राय 1 मोनबाय बेनिफ्राय लेफ्ट हेन्ड साइडआव 1 मोनबाय जोङो नैखौ बेखिनिनि मानखौ जोङो 1 मोनबाय बेनिफ्राय आरो राइट हेन्ड साइडआव मा दङ n स्क्वायर जोङो राइट हेन्ड साइडआवबो खालामना नायनोसै राइट हेन्ड साइडआव मा दङ n स्क्वायर n नि जायगायाव मा फजगोन जोङो 1 फज 1 स्क्वायर स' मा जाखो दा लेफ्ट हेन्ड साइडआव 1 मोनबाय आरो राइट हेन्ड साइडआवबो मोनबाय बेखायनो मा जाखो बे बाथ्राया थार बुंथिया सैथो थामहिनबा नोंथांमोना बेवहाय बेखौ मा लिरना होनांगोन बेवहाय बाथ्रा लिरना होदो बेयाव नोंथांमोना माबायदि बेबायदि लिरनानै लानो हागोन बेवहाय therefore left hand side equal to right hand side बेनिफ्राय जाय सैथो लिरनो हागोन नोंथांमोना जाय सैथो दा बेबायदि लिरना होब्लानो जाबाय जोङो मोननैथिंबो मा समान समान अनजिमा मोनबाय एबा मान मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नाम्बार 2 आव मा खालामगोन दा नैबे जाबाय नोंथांमोना बेवहाय मा नाम्बार 1 नाम्बार 2 बो होनो हायो नोंथांमोना गोसोबा दा नैखौ नाम्बार 1 दा जोङो नाम्बार 1 आव नोंथांमोना बेखौ नाम्बार 1 बो होना लानो हागोन प्रब्लेम गैया बेनिफ्राय जोङो नेक्स्ट नाम्बार 2 खौ जोङो प्रुफ खालामनोसै नाम्बार 2 मा खालामगोन नाम्बार 2 खौ नोंथांमोना बिदि लिरनो हागोन नाम्बार 2 जोङो मा खालामगोन दा हमनाय जाबाय SK इक्वल SK आ सैथो होननानै जों हमना लाथ'बाय जों बेखौ प्रुफ खालामगोन सैथो नंगौना नङा बाट जोङो बेखौ गिबियाव हमना लाग्रोनांगोन सैथो जाहाथे बेनिफ्राय जोङो मा फजगोन दा नैयाव नोंथांमोना SK इक्वल टु मा लिरनो हागोन बेवहाय 1 प्लस 2 प्लस 5 प्लस डट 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 होनानै प्लस बेवहाय लिरनांगोन जोङो 2k नैखौ n नि जायगायाव k फज माइनास 1 आरो बेवहाय मा जागोन k स्क्वायर थामहिनबा नोंथांमोना नुनो मोनदों मा नैबे n नि जायगायाव जों मा फज'खो k फज'बाय आरो दहाय जोङो फार्स्ट प्रुफ खालामनायाव फोरमान खालामनायाव जोङो नैबे मा फज'दोंमोन 1 फज'दोंमोन जोङो n नि जायगायाव 1 फज'नानै जों लेफ्ट हेन्ड साइड एन्ड राइट हेन्ड साइड जोङो फोरमान खालामदोंमोन दा जोङो बेखौ जोङो सैथो होननानै हमना लाबाय बेनिफ्राय दा नेक्स्ट मा खालामनांगोन फारनैथिंजायबो k plus 1 दाजाबनानै मोनो दा बिदि लिरनो हायो k plus 1 दाजाबनानै मोनो बेनिफ्राय जोङो दा मा खालामगोन दा फारनैथिंबो k plus 1 जों दाजाबगोन स' नैबे मा जासिगोन दा SK plus 1 जों लिरनो हायो बेवहाय बेनिफ्राय जोङो 1 plus 2 plus 5 plus डट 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 बेनिफ्राय मा जागोन दा नैखौ जोङो 2k माइनास 1 बेनिफ्राय मा खालामगोन जों दा बेवहाय स' नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगोन जोङो प्लास 1 k प्लास 1 जों प्लास खालामना होनो नांगोन स' बेवहाय जोङो बिदि लिरनो हायो 2 बेवहाय नैबे k नि जायगायाव जोङो मा लिरगोन दा k प्लास 1 बेनिफ्राय माइनास 1 थाखागोन बे माइनास 1 बेखौ जोङो बिदि लिरनांगोन बेनिफ्राय आरो बिथिं मा जागोन बिथिंबो जोङो नैबे k नि जायगायाव जोङो बेखौ मा k प्लास 1 जोङो फज'नांगोन दा बेबायदि जाबाय नोंथांमोना बेखौ नुखाबाय दा बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालामगोन दा स' नेक्स्ट जोङो बेखौ लिरनो हायो बिदि स' नेक्स्ट जोङो लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ बेखौ प्रुफ खालामसै स' लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ लेफ्ट हेन्ड साइडआव नैखिनिया दंमोन स' लेफ्ट हेन्ड साइडआव मा नुनो मोनदों जोङो 1 प्लस 2 प्लस 5 प्लस बेखिनिखौ नुनो मोनदों प्लस 2k माइनास 1 आरो बेवहाय मा नुनो मोनदों प्लस बे जाबाय 2k प्लस 1 माइनास 1 बे जाबाय लेफ्ट हेन्ड साइड जों राइट हेन्ड साइडखौ लाथ'ना बेनिफ्राय मा खालाम जों दा बेनिफ्राय जोङो मा खालामनो हायो
नै खिनानि जायगायाव 1 + 2 प्लस जोङो बे खिनानि जायगायाव जोङो मा फज'नो हागोन 2 खौ फज'नो हायो k स्क्वायरनि नैबे k स्क्वायर माने मा 2 खिना टार्मनि जायगायाव जोङो नैबे k स्क्वायरखौ फज'नो हायो बेखायनो जों मा फज'खो बेवहाय k स्क्वायर लिरबाय आरो 2 खौ जोङो सेफायबा मा जागोन ब्रेकेटखौ सेफायबा मा जागोन बे 2 * k 2k बेनिफ्राय 2 जों प्लस 1 2 जों 1 जों सानजा मा जागोन 2 बेनिफ्राय मा जागोन -1 थ' बिदि थाखाबाय बेनिफ्राय मा लिरनाय जोङो k स्क्वायर प्लस नैबे 2k बेनिफ्राय मा जागोन बे 2 निफ्राय 1 थांबा मा थायो +1 थागोन दा बेबायदि जाबाय बेयो स' बेखौबो जोङो ब्रेकेटाव लाखिथ'बाय बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालामगोन दा स' नै गोजौनिखौ मोननो हानोसै बेनिफ्राय जों दा बिदि लिरनो हायो स' जोबोद गोरलै नोंथांमोना प्रेक्टिस खालामनो नांगोन गोबां बेनिफ्राय जों दा बेखौ मोनबाय k स्क्वायर प्लस 2k प्लस 1 बेनिफ्राय दा नैबे नै खिनाया मोनसे फर्मुला आं बे लेफ्ट हेन्ड साइडखौ लिरफिनना होनोसै बेवहाय सिगाङाव दा नै खिनाया मोनसे फर्मुलायाव जाना दं आं बेवहाय बेखौ गोजौआव लिरफिननोसै k स्क्वायर प्लस 2k प्लस 1 बे मोनसे फर्मुलायाव जाना दं मा फर्मुलायाव जाना दङ बेयो बे फर्मुलाया जाबाय नैबायदि फर्मुलायाव मा a प्लस b होल स्क्वायर मा मोनदोंमोन जोङो a स्क्वायर प्लस ट्वाइस ab प्लस बे जाबाय b स्क्वायर बेबायदि फर्मुला जाना दं स' जोङो नैबेखौ जुदि फर्मुला लांबा बेवहाय मा जागोन k प्लस 1 जाना दङ स्क्वायर जों बेखौ k स्क्वायर प्लस 2 * मा लिरनो हायो k * 1 प्लस 1 स्क्वायर आरो जों मा मोनगोन k स्क्वायर प्लस 2k प्लस 1 थामहिनबा जोङो 2 खौनो मोनो स' बेनि जायगायाव जों मा लिरनो हायो दा k प्लस 1 होल स्क्वायर बेखौ लिरनो हागोन दा नैबे बाथ्राया k प्लस 1 होल स्क्वायरआ राइट हेन्ड साइडजों समान जादों स' राइट हेन्ड साइडजों समान जानायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोना बेवहाय नैबे इक्वल टु माजों समान जाखो दा राइट हेन्ड साइड जोंना राइट हेन्ड साइडजों समान जाबाय स' नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ एसे नायफिनबा हमनो हागोन जे जोङो नैथिं लिरनानै माने जोबथारनायाव मा मोन्दोंमोन k प्लस 1 होल स्क्वायर जों मा मोन्दोंमोन 1 प्लस 3 प्लस 5 प्लस जोङो जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ लिरनानै नैथिं मा मोन्दोंमोन जोङो k प्लस 1 होल स्क्वायर दा नैबे राइट साइडजों समान जाबाय दा लेफ्ट हेन्ड साइड इक्वल टु राइट हेन्ड साइड जोङो बिदि समान होनना दिन्थिनो हाबाय दा बेनो नोंथांमोना बेखौ लिराबाबो जागोन आरो बुजिनायनि थाखाय आं बेखौ लिरनानै होदोंमोन दा जोबथारनायाव मा लिरगोन नोंथांमोना नुबायदि बिदि लिरनो हायो नुबायदि sk प्लस 1 आबो सैथो जोङो सैथो होननानै प्रुफ खालामबाय k प्लस 1 होनायावबो सैथो जाबाय बेनिखायनो मा लिरनांगोन फावसिथा नैयाव जागोन फावसिथा आदब बायदियै Sn आ गासै मा लिरगोन गासै n बिलंस टु n नि थाखाय सैथो दा बिदि जोबथारनायाव बर्डआ लिरना होदो नोंथांमोनाव अब्लानो फुल मार्क मोननो हागोन सैथो दा बिदि जासिगोन फावसिथा आदब बायदियै Sn आ गासै n बिलंस टु n नि थाखाय सैथो जोबथारनायाव बिदि लिरब्लानो जाबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नेक्स्ट कुइसनाव मा दङ नेक्स्ट कुइसना जाबाय बेवहाय कुइसन नाम्बार जोङो 2 खौ नायनोसै कुइसन नाम्बार 2 आव मा दंमोन बेवहाय कुइसन नाम्बार 2 आ जाबाय थ' नोंथांमोना कुइसन नाम्बार 2 खौ लिरनो हागोन बेवहाय कुइसन नाम्बार 2 नि सोंलुआ जाबाय स' गिबियाव सोंलुखौ लिरग्रोना लादो बेवहाय कुइसन नाम्बार 2 बेनि जा सोंलु बेयो होनाय दङ मा बे जाबाय स' मा होनाय दङ 2 प्लस 4 प्लस 6 प्लस डट डट होनानै बेनिफ्राय 2n बेनिफ्राय मा दङ n आरो n प्लस 1 बेनिफ्राय n बिलंस टु n दा बिदि दङ जों बेखौबो दहाय सिगांनि बायदि कुइसन नाम्बार 1 बायदि जोङो सैथो होननानै फोरमान खालामनांगौ दा बेखौबो जोङो माबायदि बानायगोन दा गिबियाव खालामनाय जों गुबैयाव जोङो लेट होनना हमबाय होनना लिरनो हागोन लेट
Sn इक्वल टू नै खिनाखौ नोंथांमोना हमदो बे जाबाय 2 प्लस 4 प्लस 6 प्लस 2n इक्वल टू n प्लस 1 बेबायदि जाबाय बेनिफ्राय जों दा गिबियावनो मा जों लेफ्ट हैंड साइड एंड राइट हैंड साइड प्रूफ खालामना नायनोसै सैथो नंगौना नङा दा सिगांनि बायदि 1 नम्बरखौ जोङो बानायनाय बायदिनो बेखौबो जोङो बानायनो हायो सो गिबियाव नोंथांमोना बेखौ मा लिरनांगोन जेब्ला n इक्वल टू 1 जायो बा बिदि आरोना 1 इक्वल टू जायो अब्ला मा जागोन जोङो नैयाव फजनना मा मोनगोन दा जायो स नोंथांमोना बेवहाय लेफ्ट हैंड साइडआव मा मोनगोन लेफ्ट हैंड साइडआव मा दङ 2n दङ जों 1n नि जायगायाव मा फजगोन 1 फजगोन स बे जाबाय 2 बेनिफ्राय राइट हैंड साइडआव जों फजनिसै राइट हैंड साइडआव मा जासिगोन दा राइट हैंड साइडआव मा दङ n आरो n प्लस 1 बिदि दङ स जोङो बेखौ मा खालामनो हायो पुट खालामदो नोंथांमोना मानखौ फजदो 1 प्लस 1 बे जाबाय बेनिफ्राय बेखौ मा खालामनाय इनटू 2 नै 1 प्लस 1 2 जाबाय 1 जों 2 जों सानजाबा जोङो मोनबाय दा बेवहाय मा मोनदो 2 जों 2 जों माने समान मोनबाय देयरफॉर मा लिरनो हायो लेफ्ट हैंड साइड इक्वल टू राइट हैंड साइड जाय सैथो सो बेबो सैथो जाबाय जोंनिया नेव नोंथांमोना बेबायदि लिरनो हायो जाय सैथो दा बे जाबाय फर्स्ट स्टेपआ थांबाय जोंनिया बे जाबाय 1 नम्बर स्टेपआ थांबाय बेनिफ्राय जोङो 2 नम्बर स्टेपआव जोङो खालामनो हागोन जोङो k खौ होनानै दा 2 नम्बर स्टेपआव नोंथांमोना लिरनो हागोन बेवहाय 2 नम्बर बेयाव जाबाय मा लिरगोन जोङो 2 नम्बराव स गोदोनि बायदि 1 नम्बरखौ बानायनाय बायदि हमनाय जाबाय जोङो sk आ सैथो sk आ सैथो जाहाथे बेनिफ्राय मा लिरगोन जों दा बेनिफ्राय स सैथोबाथाय जोङो मा बेयाव k लिरबाय n नि जायगायाव जों k लिरबाय बेखायनो मा जासिगोन 2 प्लस 4 प्लस 6 प्लस बेनिफ्राय प्लस बिथिं लिरगोन जोङो 2k n नि जायगायाव k लिरबाय बेनिफ्राय k आरो k प्लस 1 जोङो बिदि लिरनो हायो बेनिफ्राय मा लिरगोन दा स बेवहाय नोंथांमोना लिरनो हागोन बेवहाय बेनिफ्राय मा लिर नेक्स्ट बेसिमहालागै जाबाय बेनिफ्राय फारनैथिंबो k प्लस 1 दाजाबनानै मोनो बेनिफ्राय दाजाबनानै मा मोनगोन जोङो दा नैखौ जोङो सैथो होननानै प्रुफ खालामदोंमोन दा बेवहायबो मा k प्लस 1 जोङो सैथो होननानै प्रुफ खालामनोसै स मा जागोन k प्लस 1 इक्वल टू मा जागोन बे 2 प्लस 4 प्लस 6 प्लस डट डट होनानै प्लस बेवहाय मा लिरनांगोन जों दा बेवहाय नैबे 2 बे जासिगोन k बेथ' थाखागोन बेनिफ्राय आरो नैयाव जोङो मा k प्लस 1 जोङो एड खालामनांगोन बे जासिगोन फारनैथिंबो जों k प्लस 1 खौ एड खालामबाय दा नोंथांमोना नैबे k नि जायगायाव मा नुनो मोनदों k प्लस 1 जों एड खालामनांगोन बेनिफ्राय बिथिं मा जासिगोन आरो नैबेयाव मा नुनो मोनगोन नोंथांमोना नैयाव k दंमोन नैयाव इक्वल जालिया बे माबा प्लस जालिया बे इक्वल जागोन k नि उनाव k नि जायगायाव मा फजन k प्लस 1 फजननांगोन बेनिफ्राय नैयावबो मा जागोन दा बेवहायबो जोङो बिदि लिरनो हायो k नि जायगायाव मा फजगोन k प्लस 1 प्लस 1 आ थाखागोन बिदि स बेबायदि जाबाय बेनिफ्राय जों दा दहाय खालामनाय बायदि जों खालामनो हागोन दा गिबियाव जोङो लेफ्ट हैंड साइडखौ लाब्लानो जाबाय स लेफ्ट हैंड साइडखौ जोङो प्रुफ खालामग्रोनोसै गिबियाव मा दङ 2 प्लस 4 प्लस 6 प्लस बिदि दङ प्लस 2k बेनिफ्राय 2k प्लस 1 दा बेखिनिखौ लाबाय जों दा बेनिफ्राय नैबे 2 प्लस बेखिनिनि जायगायाव जों मा लिरनो हायो जों नैखौ लिरनो हागोन k प्लस 1 जों बेखौ लिरनो हायो स जों बेखौ लिरनोसै दा जोङो k प्लस 1 नैबेखिनिनि जायगायाव नोंथांमोना नुनो मोनखादों बेखिनिनि जायगायाव जों मा लिरनो हायो नैबे k प्लस 1 खौ लिरनो हायो दा बेखौ जों लिरबाय बेनिफ्राय नैखौ फज'दो 2k प्लस 1 जों बेखौ मोनबाय
बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालामगोन स' जोङो दा नेक्स्ट बेखौ केलकुलेसन खालामनानै जोङो थांबाय थाब्लानो जागोन दा बेवहाय नुनो मोनदों जोङो बेखौ मा खालामनाय दा नैयाव नोंथांमोना नुनो मोनखाबाय दा बेखौ जोङो नैखौ जोङो इनटु खालामना लानो हायो दा बेखौ इनटु खालामब्ला मा जागोन नैबे दा बेखौ गिबियाव इनटु खालामग्रोना लादो दा नोंथांमोना बेखौ इनटु खालामनाङा दा बेवहाय मा खालामनांगोन दा नैयाव k + 1 आरो बेवहाय मा k + 1 नुनो मोनदों स' जोङो बेवहाय कमन लानो हागोन k + 1 खौ जोङो कमन लाबाय दा कमन लाबाय जोङो k + 1 खौ बेनिफ्राय मा थागोन दा बेनिफ्राय नैबेयाव मा थागोन k थागोन स' जों बेवहाय k लिरबाय बेनिफ्राय आरो नैयाव मा थागोन नैबे 2 आ थागोन स' जों बेवहाय 2 खौ लिरबाय दा बिदि जाबाय जोङो k + 1 खौ मोननै बिदाबावबो थानायनि थाखाय जोङो बेबायदि कमन लाबाय आरो जोङो मा बेखौ बेबायदि लिरनो हायो बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामनो हायो दा नैयाव नोंथांमोना k + 1 आरो जोङो नैखौ मा खालामनो हागोन k + 1 + 1 जोङो बेबायदि खालामनो हायो दा नोंथांमोना चेक खालामना नायनो हागोन दा नैबेजों गोरोबदोंना गोरोबाखै दा थारैनो बे गोरोबखाबाय नोंथांमोना नुनो मोनखादों k + 1 बेनिफ्राय k + 1 + 1 दा बेजों नैबे राइट हेन्ड साइडआ गोरोबबाय इकुवेल टु मा लिरनो हागोन जों दा राइट हेन्ड साइड दा बेनो जोबोद गोरलै स' नोंथांमोना बेनिफ्राय जोबथारनायाव मा लिरना हो जोबथारनायाव नोंथांमोना जा लिरनो गोनां बाथ्रा दंमोन बेवहाय लिरना होदों नुबायदि बेनिफ्राय sk + 1 आबो सैथो दा बिदि लिरना होदो बेनिफ्राय आरो जोबथारनायाव नोंथांमोना नैयाव बाथ्रा मोनसे लिरना होनो हागोन दा बे बाथ्राया जाबाय बेवहाय फावसिथा बेनिफ्राय मा लिर फावसिथा आदब बायदियै SN आ गासै n belongs to n नि थाखाय सैथो दा बिदि लिरब्लानो नोंथांमोना मार्क मोननो हागोन दा बेनो जाबाय बेनि फिननायमोन दा जोबोर गोरलै नोंथांमोना जुदि कनफिउज जादोंब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो कुइसन नाम्बार 4 खौ बानायनोसै नोंथांमोना कुइसन नाम्बार 3 खौ बानायनो नाजा कुइसन नाम्बार 3 आबो गोरा नङा नोंथांमोना अनलि प्रेक्टिस खालामब्लानो हागोन स' आरो जुदि बेवहाय कुइसन नाम्बार 3 आरो कुइसन नाम्बार 4 एसे गोरोबफ्रामो आं दा नोंथांमोननो कुइसन नाम्बार 4 खौ बानायनानै होनोसै स' नोंथांमोना कुइसन नाम्बार 3 खौ बानायनो ट्राइ खालाम बेवहाय कुइसन नाम्बार 4 आ मा बुंदो कुइसन नाम्बार 4 आ जाबाय कुइसन नाम्बार 4 दा सलुसना मा जागोन गिबियाव मा होनाय दङ बेखौ नोंथांमोना लिरग्रोनो हायो दा कुइसनाव मा दङ होनाय कुइसनाव नोंथांमोना नुनो मोनखादों बेवहाय मा दङ कुइसन नाम्बार 4 आव कुइसन नाम्बार 4 नि सोंलुखौ लिरनानै ला 1 स्क्वायर प्लस 3 स्क्वायर प्लस 5 स्क्वायर प्लस ... प्लस बेनिफ्राय दङ 2n - 1 स्क्वायर बेनिफ्राय दङ मा बेवहाय n बेनिफ्राय 2n - 1 बेनिफ्राय 2n बेवहाय दङ प्लस 1 बेनिफ्राय डिवाइड बाय 3 दा बेबायदि दङ आरो नैयाव मोनसे लिरनाय दङ n belongs to n होननाय दा बेबायदि दङ सोंलुआ दा बेखौबो जों मा लिरनांगोन गिबियाव हमबाय SN होननानै हमनो नांगोन बेनिफ्राय 1 स्क्वायर प्लस 3 स्क्वायर प्लस 5 स्क्वायर नोंथांमोना अनलि मोनसेल' कुइसनखौ बुजिब्लानो गासैखौबो हागोन दा मोनसेल' गिबियावनो बुजिग्रोना ला मोजाङै बेनिफ्राय प्लस बेबायदि होबाय 2n - 1 होल स्क्वायर बेनिफ्राय नैखौ लिरफिनदो n 2n - 1 2n प्लस 1 डिवाइड बाय 3 दा बेखौ जोङो लेफ्ट होनानै SN होनना हमबाय दा बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालामगोन दा स' नेक्स्ट गोदोनि बायदि लिरनाय बायदि बेबायदि खालामलांब्लानो जाबाय स' जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ मा खालामनाय दा गिबियाव जोङो चेक खालामग्रोनांगोन बेवहाय जोङो बेबायदि लिरदो जेब्ला बा 1 नाम्बाराव जोङो मा प्रुफ खालामगोन गिबियाव जेब्ला n = 1 जायो
हमनाना लेफ्ट हेन्ड साइडआव जोङो प्रुफ खालामनानैसो नैयाव मानखौ फज'ना हो जायो ना जाया मायाव फज'गोन नै मोनसेयाव फज'बानो जाबाय 2n माइनास 1 होल स्क्वायर बेवहाय n नि जायगायाव जों मा फज'गोन 1 फज'गोन 2 into 1 minus 1 whole square नैबे मा जासिगोन 2 into 1 2 minus 1 whole square equal to बेनिफ्राय नैबे जाबाय 1 square so बे मोनगोन 1 बेनिफ्राय राइट हेन्ड साइडआव मा जागोन आरो राइट हेन्ड साइडआव जाबाय दा नैबे जागोन राइट हेन्ड साइड बे जागोन मा बेवहाय जोङो मानफोरखौ फज'ना हो स' नैखौ खनसे लिरना लानोसै n 2n minus 1 बेनिफ्राय 2n plus 1 डिवाइड बाय 3 बिदि दङ बेनिफ्राय जों बेखौ मा खालामनो हायो 1 खौ फज'दो दा नैबे n equal to 1 बेयाव फज' 1 बेनिफ्राय 2 into 1 minus 1 बेनिफ्राय 2 into 1 plus 1 जोङो n नि जायगायाव मा 1 फज'बाय बेनिफ्राय 3 बेखौ केलकुलेट खालामदो नोंथांमोना केलकुलेसन खालामबा मा मोनगोन बेखौ 1 बे जागोन 2 into 1 2 minus 1 बिदि जोङो गोलावबो खालामनो हायो आरो गुसुङावबो नोंथांमोना सर्टकाटबो बानायनो हागोन नैबे जागोन नैयाव मा मोनखो 2 minus 1 खालामबा जोङो 1 into 1 मोनबाय बे जागोन 3 जाबाय स' 3 बेनिफ्राय सायाव 3 3 बेनिफ्राय 1 मोनबाय दा नैबे राइट हेन्ड साइडआबो नैबे लेफ्ट हेन्ड साइडजों गोरोबबाय बेखायनो मा लिरनो हायो देयरफॉर लेफ्ट हेन्ड साइड इक्वल टु राइट हेन्ड साइड आ सैथो दा बिदि लिरनो हागोन दा बेखौ जोङो प्रुफ खालामखिबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो k plus 1 होनानै प्रुफ खालामनोसै नेक्स्ट नोंथांमोना 2 आव लिरनो हागोन 2 नि पार्टआव नै बायदि लिरदो नोंथांमोना बेवहाय नैयाव 2 नि पार्टआव मा लिरनो हागोन बा हमनाय जाबाय बेवहाय sk आ सैथो sk आ सैथो जाहाथे स' जोङो n नि जायगायाव मा फज'गोन दा k फज'गोन sk equal to 1 square plus 3 square plus 5 square plus बेबायदि लाखिनानै बेनिफ्राय 2n minus नैयाव n जालिया k जागोन 2k बेनिफ्राय 1 whole square बेनिफ्राय नैखौ नैदाव n नि जायगायाव मा k फज' k 2k minus 1 2k plus 1 डिवाइड बाय 3 बेबो सैथो होनना बुंदों दा बेवहाय गोदोनि बायदि फारनैथिंजायबो मा k plus 1 दाजाबनानै मोनो दा जोङो फारनैथिंबो k plus 1 दाजाबसिगोन नैबेयाव दा बेखौ जोङो दाजाबला मा मोनगोन दा बेवहाय sk plus 1 equal to 1 square plus 3 square plus 5 square plus dot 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 plus बेनिफ्राय मा जागोन बेखौ मा लिर नैखौ बेखौ जोङो लिरनो हायो बिदि 2k बे जागोन minus 1 whole square बिदि जाबाय बेनिफ्राय स' बेनिफ्राय नैबेथ' जाखाबाय बेनिफ्राय जोङो नैबेजों मा k plus 1 प्लास खालामनांगौ बेनिफ्राय प्लास लिरबाय जोङो मा लिरगोन दा नैबे k नि जायगायाव k plus 1 खौ फज'नांगोन k plus 1 बेनिफ्राय minus 1 मा दंमोन स्क्वायर दंमोन स' जों स्क्वायरखौ होबाय बेनिफ्राय आरो इक्वल टु नोंथांमोना नैखौ फज'दो बेवहाय मा जागोन आरो k नि जायगायाव मा फज' k plus 1 बे जागोन k plus 1 बेनिफ्राय नैयाव जाबाय स' 2 बेनिफ्राय k नि जायगायाव मा फज'गोन k plus 1 minus 1 minus 1 जाबाय ब्रेकेट क्लोज होबाय बेनिफ्राय आरो मा थागोन 2 बेवहायबो दङ मा k plus 1 बेनिफ्राय मा दंमोन आरो नैबे प्लास 1 बे प्लास 1 दङ बेनिफ्राय क्लोज बेनिफ्राय सिङाव 3 दा बेबायदि दा नैखिनाखौ जोङो गिबियाव मा खालामनांगोन दा जोङो लेफ्ट हेन्ड साइडथिं नैखिना थानायखौ लिरगोन आरो बेखौ जोङो लिरनानै नैखौ राइट हेन्ड साइडनिखौ मोननो नांगौ थामहिनबा बेवहाय जोङो लेफ्ट हेन्ड साइडनिखौ नैखौ प्रुफ खालामना दिन्थिनांगौ दा बेखौ जोङो बानायनोसै दा बेसिमहालागै जाबाय बेनिफ्राय जों दा लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ लेफ्ट हेन्ड साइडआव नोंथांमोना बेखौ लिरदो 1 स्क्वायर प्लास 3 स्क्वायर प्लास 5 स्क्वायर बेनिफ्राय प्लास बेबायदि दङ प्लास
2k माइनास 1 होल स्क्वायर बेनिफ्राय मा दङ नैबे बेखौ लिरदो 2k प्लस 1 माइनास 1 आरो बेबायदि स्क्वायर दङ बेनिफ्राय जों दा बेखौ मा खालामनो हायो दा बेनिफ्राय आरो जों बेखौ स' नोंथांमोना बिदि बानायलांबाय थाबायनो ओंखारलांगोन दा बेनिफ्राय आं गोजौ लिरनानै होनोसै बेनिफ्राय जों दा बेखौ बिदि खालामनो हायो नै खिनानि जायगायाव जों मा लिरनो हागोन स' नोंथांमोना सिगांनि माबाखौ नायबानो जाबाय नै 1 स्क्वायर प्लस 3 स्क्वायर बे खिनानि जायगायाव जों मा लिरनो हायो नोंथांमोना बेखौ सिगांनियाव नायफिनबानो जाबाय स' जोङो सिगांनि बे SK बेखौ जोङो मा मोनदोंमोन जोङो नै खिनानि जायगायाव जोङो बेखौ लिरनो हायो k 2k माइनास 1 बेनिफ्राय 2k प्लस 1 बेनिफ्राय डिवाइड बाय 3 बेनिफ्राय प्लस बे खिनाखौ आरो सेफायनो हायो जोङो नैयाव इनटु खालामदो बेखौ मा लिरनो हागोन 2k प्लस 2 बिदि लिरनो हायो माइनास 1 बेनिफ्राय स्क्वायर बिदि जाबाय दा नोंथांमोना नै फैनायखौ बुजिखाबाय जानांगौ जों बेखौ सिगांनि नोंथांमोना खोमोरनायखौ नुवाखै बे नोंथांमोननि भिडिअखौ नायफिनबा नुनो मोनगोन बेखौ स' जोङो नै खिनानि जायगायाव बेखौ लिरनो हायो जों बेखौ लिरबाय बेनिफ्राय दा नेक्स्ट मा खालामगोन नेक्स्ट जोङो बेखौ बानायलांबाय थाबानो ओंखारलांगोन बे जासिगोन दा नैयाव मा लिरनो हायो जों दा बेवहाय स' बेनिफ्राय मा खालामनो हायो जों दा बेवहाय बेखौ बिदिनो लाखिथ'नोसै k 2k माइनास 1 2k बेनिफ्राय बेखौ जोङो प्लस 1 बिदि लिरनो हायो बेनिफ्राय 3 बेनिफ्राय जों दा नैखौ मा लिरगोन दा बेखौ जोङो नै बायदि लिरनो हागोन बेखौ नोंथांमोना सल्भ खालामब्ला मा मोननो हागोन बेवहाय 2k प्लस 1 स्क्वायर बिदि मोननो हागोन नैखौ जोङो 2 माइनास 1 खालामबा 1 मोनबाय प्लस 1 बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामो दा नेक्स्ट जोङो नैयाव 2k प्लस 1 आरो बेवहाय 2k प्लस 1 दङ स' जोङो नोंथांमोना गिबियाव मा लिरगोन नालाय बे मोननैनिखौ एलसिएम लिरबाय जोङो 3 बेनिफ्राय बे जाबाय k 2k माइनास 1 बे जागोन 2k प्लस 1 3 जों बेयाव एलसिएम लाबा मा जासिगोन प्लस 3 2k प्लस 1 होल स्क्वायर बिदि जायो बेनिफ्राय जों दा बेवहाय मा लिरनो हागोन दा 2k प्लस 1 बेवहायबो 2k प्लस 1 दङ स' जों 2k प्लस 1 कमन लादो 2k प्लस 1 बेखौ जोङो कमन लाबाय बेनिफ्राय मा खालाम नैयाव मा थाखो दा बेयाव जाबाय k थाबाय बेनिफ्राय 2k माइनास 1 बे थाबाय आरो बेवहाय मा थागोन नैबे 3 थाबाय आरो नैयाव मोनसे 2k प्लस 1 थाबावबाय 2k प्लस 1 नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नाय गोसो होना नायब्लासो बुजिगोन बेनिफ्राय 3 बेनिफ्राय जों दा बेखौ मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव मा खालामो दा स' जों दा बेखौ नै बायदि खालामनो हायो बेवहाय मा जासिगोन 3 बेनिफ्राय आरो बेवहाय जोङो लिरनो हायो 2k प्लस 1 जोङो बेखौ मोनबाय बेनिफ्राय आरो नैबेयाव नोंथांमोना बेखौ नुनो मोनबाय दा बेवहाय नोंथांमोना बेखौ सेफायदो ब्रेकेटखौ सेफायोब्ला मा जागोन स' जोङो बेवहाय ब्रेकेटखौ सेफायनोसै k जों 2k जों सानजाबा मा जागोन 2k स्क्वायर बेनिफ्राय बे प्लस माइनास माइनास दा खाथि खाथि जादों 2k स्क्वायर माइनास बेनिफ्राय बे जागोन k बेनिफ्राय प्लस 3 जों 2 जों मा जागोन 6 बेनिफ्राय k प्लस प्लस बे जासिगोन 3 दा बिदि जागोन बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा लिरगोन दा बेवहाय जागोन 2k प्लस 1 बेनिफ्राय नैबे जागोन आरो 2k स्क्वायरखौ जोङो लिरनो हायो 2k स्क्वायर माइनास k निफ्राय बे 6k स' नैखौ जोङो प्लस 5k लिरनो हायो प्लस 3 डिवाइड बाय 3 दा बे जागोन स' नोंथांमोना एसे मोजाङै नायना लिर खाथि खाथि जानायखौ हमनो हानाय हास्लाबनाय नङा बेनिफ्राय नेक्स्ट जोङो आं नै गोजौ बानायना दिन्थिनोसै बेनिफ्राय जों दा बेसिमहालागै बुजिबाय बेनिफ्राय जों दा नैखौ मा लिरनो हायो जों बेबायदि खालामनो हायो 2k प्लस 1 बेबायदि जाबाय बेनिफ्राय जों दा आरो नैखौ 2k स्क्वायर प्लस 5k जोङो बेखौ माबायदि लिरनो हागोन 2k स्क्वायर प्लस नैखौ जोङो बोखावना लिरनोसै 5k खौ जोङो बोखावना लिरनोसै 2k प्लस 3k जोङो बिदि बोखावना लिरनो हायो 5k खौ बेनिफ्राय प्लस 3 डिवाइड बाय 3 दा बिदि जाबाय बेनिफ्राय जोङो दा नेक्स्ट मा खालामगोन
नेक्स्ट जोङो बिदि बानायलांबाय थाबानो गोरोबहैगोन एन्सारा जोंना बैखौ राइट हेन्ड साइडआव मा दिहुननो होदोंमोन बेखौ नोंथांमोना नायलांबाय था अब्लासो मिलायगोन बेनिफ्राय जों दा 2k + 1 दा बेवहाय आरो मा लानो हायो जोङो नैयाव बेवहाय जोङो 2k कमन लानो हागोन नै मोननैयाव जोङो 2k खौ कमन लाबाय बेनिफ्राय बेवहाय मा थागोन k थाबाय आरो बेवहाय जाबाय 1 2k * k 2k स्क्वायर 2k * 1 2k जों मोनगोन बेनिफ्राय प्लास आरो बेवहाय जोङो मा लिरनो हागोन 3 कमन लानो हागोन स' 3 कमन लाबा बेवहाय मा जागोन बेवहाय जाबाय k जासिगोन बेवहाय स' बेवहाय एसे साननि साया फैदों बेखायनो एसे माबा जागोन नुनायाव बेवहाय k जाबाय बेनिफ्राय आरो जोङो +1 जोङो लिरनो हायो बेनिफ्राय बेवहाय जाबाय 3 दा बिदि जासिगोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा लिरनो हायो स' बिदि लिरबाय आरो बेयाव जाबाय ब्रेकेट होनांगोन बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालामगोन दा नेक्स्ट जोङो नोंथांमोना मोजाङै नोजोर होदो दा बेवहाय स' जोङो बेवहाय मा लिरनो हायो 2k + 1 बेवहाय आरो जों मा लिरनो हागोन k + 1 खौ लिरनो हासिगोन k + 1 खौ कमन लाबाय बेनिफ्राय 2k + 3 डिवाइड बाय 3 बेखौ मोननो हाबाय बेनिफ्राय आरो मा लिरनो हागोन जों दा नैबे ब्रेकेटफोरखौ सेफायदो नोंथांमोना बेवहाय जोङो गासै ब्रेकेटखौनो सेफायनोसै 2k + 1 थामहिनबा नै मोनसे ब्रेकेटखौ सेफायनोसै k + 1 बेनिफ्राय 2k + 3 डिवाइड बाय 3 बेखौ मोनबाय बेनिफ्राय दा आं गोजौआव लिरफिनना होनोसै स' बेसिमहालागै बुजिखाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामनो हायो जों दा बेखौ मा खालामगोन दा k + 1 खौ आं सिगाङाव लांसै गोरोबहोनो थाखाय प्रुफ खालामनो थाखाय राइट हेन्ड साइड बेनिखायनो k + 1 खौ सिगाङाव लांबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामगोन नैबे 2k + 1 बेखौ जोङो मा खालामनो हायो जोङो बोखावनानै लिरनो हागोन बिदि 2 बेनिफ्राय k + 1 - 1 जोङो लिरनो हायो बेनिफ्राय आरो नैखौबो जोङो एसे माने राइट हेन्ड साइडजों गोरोबहोनो थाखाय जोङो मा खालामनांगोन बेवहाय नैबायदि लिरनो हागोन 2k + 1 बेवहाय आरो मा +1 जोङो लिरनो हायो डिवाइड बाय 3 दा नोंथांमोना बेखौ नोजोर हो जों मा खालामनो हायो दा नैखौ जोङो नैखिनाखौ जुदि केलकुलेसन खालामो 2k + 1 - 1 जों जुदि बेखौ केलकुलेट खालामबा 2k + 1 - 1 जुदि खालामबा बेवहाय मा 2k + 2 - 1 जों मा 2k बे +2 निफ्राय -1 थांबा +1 जों बेखौनो मोनफिनदों दा नोंथांमोना बेखौनो मोनफिननो हादों 2k + 1 बेखौ दा बेनि जायगायाव जोङो नै बायदिबो लिरनो हायो बेनिफ्राय थिग बिदिनो नैखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामब्लानो मोनगोन 2k + 3 खौ बेबो गोरलै जों मा लिरनो हायो 2k + 1 + 1 बेखौ जुदि सल्भ खालामबा 2k + 2 + 1 2k + 3 जोङो मा मोनखो दा 2k + 3 खौनो जों मोननो हाबाय स' बेनि थाखायनो जोङो नैखौ बिदि गोलावै माने लिरनो हागोन दा जों दा राइट हेन्ड साइडआव मा दंमोन नैबे राइट हेन्ड साइडजों गोरोबदोंना गोरोबाखै नोंथांमोना नोजोर खालामब्ला मोननो हागोन बेखौ बे जाबाय राइट हेन्ड साइडजों गोरोबदों स' बेखायनो इकुवेल टु मा लिरनो हागोन जों दा राइट हेन्ड साइड बे नैबे जाबाय राइट हेन्ड साइडजों गोरोबबाय बेखायनो मा जासिगोन जोबथारनायाव लिरनो हादों बेवहाय जोबथारनायाव मा लिरगोन सिगांनि बायदि लिरदो नुबायदि sk + 1 आबो सैथो स' बेनि थाखायबो सैथो जाबाय स' फावसिथा बेखौ लिरफिनबानो जाबाय फावसिथा आदब बादियै Sn आ गासै n belongs to n नि थाखाय सैथो दा बिदि लिरबानो जासिगोन स' जोबोर गोरलै नोंथांमोना प्रेक्टिस खालामनांगौ स' भिडिअ बांद्राय गोलाव जाबाय उननि भिडिअ जोङो आद्रा थानाय कुइसनखौ सावरायसिगोन स' थेंक इउ फर वाचिं स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि
चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय